मोनसे खोथा अमायाथ' बेना माथाम माब्रै दं नालाय जेनेबा ओमफ्राय दा नों अमा मालिकखौ मा बुंगोन दे अमा मालिकखौ दा मा बुंसिगोन नोंथ' अमा मालिक जाबाय नालाय नों दा नोंखौ मा होनसिगोन दा नों अमा मालिक नालाय मा होनगोन बेखौ हा नोंखौ अमा बिमा नामा आयाव गुड मर्निं हा फुङावनो आरो सिथ्ला सिबलायबाय नामा नोंलाय हा फुङावनो सिथ्ला सिबनाय सोलिगासिनो बे जाय आइना ओमफ्राय आंनाथ' आरो मा खामानि दंबावो आरो बेनो बुङाबाबो जासै टेनसन होननांसिगोन बेसेबांबा टेनसन जायो आङो एकदमबारे सानफ्रामबो मोनसेबा मोनसे टेनसन दाउस्रि फैबाय थायोलै जोंहानाव नै दाउस्रि जरासे फैबाय जायो जोंहा जेबो खालामाबो खाथियावनो बिरबाय थायो जोंहानि बे दाउस्रिया ना नैफोरावनो फैलाबायो जेनेबा बे दाउस्रिया आरो नैबेफोरावनो बाफैलाबायना थाबाय थायो जोङो बेजों थांबाबो बिराबो स' गाइस दा नोंथांमोननो बुंनानै दिनै मा खामानि दं होनना बुंबाथाय नैबेनि अमा दोनग्रा अमा बाहा होनो नामा अमा गन्द्रा ना अमा गन्द्रा होनोमोन खोमा अमा गलार नङा नोंथांमोना बुंला अमा गन्द्रा ना गलार होनोमोन अमा बाहा होनो माबा अमाखौ आरो बाहा होदों नामा अमा गन्द्रा जागोन अमा गन्द्रा दा बेनि अमा गन्द्रा बानायनो नागिरदों बेयाव नै दाखालि बानायना दोनखाबाय आं खालि बेयाव माने खालि प्लास्टारल' होनानै होनांसिगौ होनबानो जाबाय नै बेयाव आङो प्लास्टार होगोन दा बे गाहायाव आरो बारि खनायाव बानायखादों जेनेबा न'निफ्राय बेजाय नुहुरनाय ओमफ्राय बेयाव अमा दोनगोन होननानै सानदों दा बेखौ जोङो नै बेयाव साफा प्लास्टार होनांगौ दा मेन खोथाया जाहैबाय प्लास्टारथ' होनांगौ खिन्थु आं प्लास्टारनि खामानि रोङा ओमफ्राय थेवब्लाबो रोङाबाबो बानायथारगोन आरो माबायदि होथारनांगौ गाहायना गोजौ ना हा होनांगोन नामा नायलाय बेयावनो लकेसना दाखालि बानायना दोनखाबाय बेखौ बेरा हेबजोबना मोजांनो हा अन्थाइखौ दोसोनानै होनो ओमफ्राय बेयो माइ हानो थांसिगोन दा दसे थानानै न'आव नङा दे न'ना जोंहाना जाथ'वाखैनो साननैसोनि उनाव जागोन आया अमा थेफाफा दं माथो बे थेफाफा मासे बेजों माब्रै जायो आरो हिसाबा ओमफ्राय आरो दा अमाबो लाबावनांगौ बेखौ बानायग्रोनि साननैसो थानानै आरो अमा लाबोबावगोन गोदान फार्स्टआव दा माब्रै दं नालाय ओमफ्राय आरो दा सोबावनांगौ साननैसोनि उनाव बुरजानो अमाखौ मोनसे खोथा अमायाथ' बेना माथाम माब्रै दं नालाय जेनेबा ओमफ्राय दा नों अमा मालिकखौ मा बुंगोन दे अमा मालिकखौ दा मा बुंसिगोन नोंथ' अमा मालिक जाबाय नालाय दा नोंखौ मा होनसिगोन दा नों अमा मालिक नालाय मा होनगोन बेखौ हा नोंखौ अमा बिमा नामा दा माब्रै जाबाय मालिकखौ मा होनो अमानि अमा मालिक आंलाय मा अमा बिमा दा बे थांबाय थासिगोन बेबो टाइम गैला गुमा लाबोदा गुमा दिनै गुमा मोनजाथारो बेनिफ्राय भिडिअनि गेजेरावनो आं थाबैनो मोनसे खोथा बुंनानै चेनेला 90,000 साबसक्राइबार जाथारसिगोन नोंथांमोना आरो 50 टन मानसिया साबसक्राइब खालामना होबानो जाबाय होमबानो 90,000 जासिगोन दिनैनि गेजेरावनो स' गाइस दहायनिफ्राय उन्दु थाबाय आङो माने प्लेनिंआ साक्सेस जादिया हा खोग्रोनांगौनो दा हा खोनो थाखाय आं हारसिंनो हानाय नङा बेनिखायनो गाबोन आं सासे लोगो लिंना लागोन माने हाजिरा लिंगोन आरो ओमफ्राय बेखौ हा खोग्रोनानैसो प्लास्टार मारिगोन बेनिखायनो दिनै मावथ'ला दिनै उन्दु नै आं दा सिखारदों ओमफ्राय माइदांआबो सौफैबाय दा जों सानैजों अमा फिसा नायनि जुदि फसायोबाथाय जों लानानै फैगोन दिनै नङाबा गाबोननि गेजेराव अमा फिसा लाना फैबावगोन जोंनाथ' अलरेडि माब्रै दंखायो आरो बे माबा नङाबा 6टा जागोन आरो जों जुदि फसायोबाथाय ओमफ्राय दा थांनि जों माइदांजों जों अमा नायना फैनि गामियावनो नायग्रोनि स्कुटियाबो दाखालि 150 थाखा सोनायानो बेसेबां बेरायगासिनो थावानो जोबलायलांसिगोनसो ना मासिगोनथाय खिन्थु दा थांनानै नाबासो फैनांगोन दा गामियावनो नालाय जों अमा फिसा नायगोन ना बाराथ' गोजान गैया दाखालि नों सोना फैनायानो दाबो दंखायो बोरैबा ना जोबथारसिगोन खोमा गेरेन्टि गैया जोबथारसिगोन खै मासबा जाखो 2 मास जासिगोन होनबा माबे फाख्रे ओमफ्राय मा नोंनो बुन्दा नांगौ ना बुन्दि बुन्दा बेलेग कालार खालामनालै गोसोमखौला बोरैबा नाङो गोसोमनि बाहेरा बेलेग कालारखौ बोरैबा मोनो आं मोजां मोना माबा देरा बायदि मोनो आं बेलेग कालारफोरखौ इजाबा इजासो खारबाय थायो माबा अमा फिसाफोरानो
ha पसन्द जादों नामा बुन्दाखौनो नुवाखै आं आदिबासि लामायाबो थिग नंथारा माथो दा ससानथिंजाय फैगासिनो आङो स' गाइस दा आं बेयाव खेल नायनो फैदों बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै होनि जायबा आं फैदोंना बे एरिया माने बे ससान आरो बे मानसि गोथै सावग्रा बेजाय ओमफ्राय बेयाव खेल जागासिनो दिनै फाइनाल ओमफ्राय बेनिखायनो फाइनालखायनो आं दा नायनो फैदों दा नैबे दैमा फिसा दं बेखौ बारलांनांगौ गोथौथार ओमफ्राय एजि बारलांनायाथ' एजियानो जागोन थेवब्लाबो बैयानो खेल जागासिनो दं आरो आं बेखौ दसे टाइम पास खालामनो नायनो फैबाय दा सान्दुंआ जि गोसा बा थान्दा दिननि सान्दुं ना डाइरेक्ट खामखायो oh kiba misol kayak sih lu mau ya udah he kamu arente ijaba bisa faul jabai teh nama try bekar wasa kan mana rampu serba mare jadi bar Robra sigam thang na na ang nay nang to kaban nay no Nơi lagi jangan baik. Makro. Ini apa peti minum? Sadar mirna kelan. Dapat kita lagi noradus. Ebar मा खालामो Now drop दा खेल नायनानै फैखांबाय माने लाइनावबो थांनांगौमोन खिन्थु नै साना दोबैथारसिगोन नालाय बेनिखायनो आं लाइनाव थांदिया दा थांनो बाबाय आं खिन्थु थांनोथ' नांथारगौमोन बायदि आङो खिन्थु थेवब्लाबो उपाय गैया गाबोन फुङाव थांदोंसै हायो ना हाया थांनो गाबोन फुङाव ओमफ्राय दा आं न'आव रिटार्न खालामफैदोंसै स' गाइस दा आङो न'आव सफैबाय बेनिफ्राय खोथाया जाहैबाय मा आं लाइनाव थांदिया नालाय माने दा दखान खुलिनांगौ आङो सासेया माइ हानो थांना दं बेनिखायनो दा दखानखौ खुलिदोंसै ओमफ्राय मोनाबायबो बेनिखायनो लांनो थांदिया आङो डाइरेक्ट दखान खुलिनांगौ दा बेनोसै आरो दिनै खोमसि जासिम बेयावनो हरसिम थानाया दखानाव थानायनि जिखुनु जाया नोंथांमोना आङो जोबोर नर्मेल भिडिअ होबाय एसे भिडिअ होगोन सानदोंमोन मोजांनो खिन्थु हास्लाबासै टाइमनि माने एसे आंखाल आरो आंहा दा साननैसो आं हारसिं थाबाय थानाय जायोना दखानाव था आरो बिजाय थां ओरै खालामबाय थानांगौ जायो जाहैयाखै बिसोरबो बेनिखायनो नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय साबसक्राइब खालामनाल' लादो खालि चेनेलखौ नेक्स्ट भिडिअ फैगासिनो थाबैनो